panik. Gariano start jala. Guys, Nagrajuli fैदों. Doi नै पस्ट होगासिनो दोङो. नै केमेरामेना. Nagrajuli fैदों guys, Nagrajuli. Tafatap guys, tafatap. थांगासिनो दं, नुलांबाय थागोन. सान्दुं गोसायावसो लाखिबावबायलै. Hey guys, नै लोगोफोरा सान्दुं गोसायाव लाखिना होबाय. दा थांबावनो दोङो आरो आइलेन्डआव एन्ड थाङा मोनदियां नै लोगोफोरा. नै आसिफोरा. नुलांबाय थागोन लोगोफोर इन्टारेस्टिं भिडिअ. नायलांदो लोगोफोर नै जोंनिया गारियानो स्टार्ट जाला. थाव जोब्बाय जां. নহয় দে স্টাर्ट নহয় আৰু. जागाया मारै लोगोफोर? केनेकुवा दुनिया ना? दुनिया होइना নহয় दुनिया ভাল না বয়া চাই ল আমাৰ গাড়ীটো চেছ কাম নাই ষ্টাৰ্টে হোৱা নাই কি হ'ব এতিয়া ইমান দূৰত আহি কিনি जोंनिया गाड़ियानो स्टार्ट जाला दा मैकेनिक नागिरनांसिगोन लामायाव उसके बाद ही जाना पड़ेगा हमको इधर इथिं थांनांगोन इथिं गारियानो सेस जोंनिया नायलाय लोगो नारनांबाय गारिखौ जोंनिया सेस नायलांबाय थादो लोगोफोर थांगासिनो दं नायलांदो लोगोफोर नै जों थांगासिनो दं नायलांबाय थादो लोगोफोर Mago. Rosian bagi sih. Oh, Rosian sini. Hai guys. Mulai guys, kari जोंनि हामा जानांगौ खामनो फैदों स्टार्ट जायाखैमोन ओमफ्राय दा नायनि र' मा जायो Halo guys. नै मा होनो जोंनि गारिया हामा जादोंमोन थांबाय ओमफ्राय दा आरो थांगासिनो दङ जोङो दा नायलांबाय थादो लोगोफोर नै खैथा बाजिखो 12:26 जाबाय सानजौफुनि Oh Marco, oh bagging 10 kilometer 10 menit jam more गाड़ी का नहीं भाई more गाड़ी है भाई woi ini kayak yo kali surma Marco halo tinjau oh no deh tahu Hai guys
guys, sopaibai जों finally. View-खौ नायनो हासिगोन. नाय लोगोफोरा. लाबदो. जुगा. लाबदो. View-खौ नायनानै ला लोगोफोर. Yuh. Mana जोंनाव या जौगानाया ना? नै याव फैनो बार नै थांगासिनो. Oh my god, Turulaf. Gahaयाव थांसै. जों दा गाहायाव थांगासिनो दं नै थाखो इसको बोलता है थाखो देखो हां बिजाब फिलन नि तुरुला बिनेसर खामनायसर या खाम ओइ मारै नांदों मोजां नांदो जायगायासो मोजां एबार खनसे नेक्स्ट टाइमाव फैबाथाय गार्लफ्रेन्डखौ लाना फैनांगोन याव ओइ इदि जाया नायलांबाय थादो लोगोफोर आं खिथिलांगासिनो दं ओइ आयु एमान गोथौ नैथिं गोलैलांबा थैखागोन मानसिया थांना फैनो दै खनसे आयु देनजे गाहाय बै खिनियाव थांगोन जों दा बै खिनियाव नायलांबाय था लोगोफोर खिन्थिलांगोन गाहायथारलै गिबाय थांनो हाला थांफिनसै सायाव थांबाय नायलांबाय थादो ओइ र' औ नै गाहायाव हाबबाय जोङो नायलांबाय थादो अ मा कुदु साया फैसावानाय गैया बै मानसियानो फिसाखाना बै कुनि एन्डे कुनि बै एन्डे कुनि ओइ जहरा मिथिंगा Eneka kobak napai noy? Tuh? Kapat. Noko bi eneka. Woi, kepsi kerau nade. Ini, siapa nade? Kawar muzai. Oh my god. Lalkan lana fitu nai lagi. Kau ya lubinan ni okora. Sang foto kan dulu dia kalah. Kan dulu sih bang. Pani jab marim cow. Nai, nange mok nali jota nali. Sailo. Halge kunia sih, kunia. Ende kuni kosun koi dia sun YouTube koi dia sun. Kuni ende kuni. Sari fale. This is all our api. Oh my god. And we are going to line mara happen na guys. Oh, I see. Today we are girlfriend happen. Oh, sorry man. Today we are girlfriend ladki potaying happen guys. Yeah. Ladki potaying happen na. That's why we are coming Nagarjuli bridge. Oh, what? Sorry guys. Island guys. Nagarjuli Island. What holy happen na? What Holy guys, necessary happen. Oh my god. ये क्या है हिमालय हाजो we are inspiring English maker happen na guys होले मोले cooking English maker la पानी डाइसी बे आज बुकरना थामा गइला ओ माय गॉड आइबी पानी सेट ओइ लंफेना सिबे नङा लंफेना ओ माय गॉड पानी दी पानी कैमरा दी ओ माय गॉड ये देखो कैसा है आइलैंड नागरजुली आइलैंड ओए जाबन हलके ओए जाबन हलके ना ओ माका पारे पानी ओ दी ini kan di oh ma ओए साइलो मा पानी happen guys ma turulap woi पानी happen guys बहुत सारा बहुत गदर जायगा ओ मा
नाय लोगोफोर इथिं नाय इथिं बहुत गिदिर माने मा होनबावनो आरो जायगाखौ नायनानै जाय फैयो थांनो रोंखानाय नङा आयौ फैबाथाय थांनोनो रोंखानाय नङा आयौ फैबाथाय जाय फैयो फै आरो थाब फै केम लुनानै बैयाव गोजौ जायगायाव बाद आं बेयाव मा होनो आरो जाबाय आरो हाय गाइस थांसै लाइक आरो साबस्क्राइब खालाम दै खालामालासिनो बावखानाङा बैथिं नाहर ओइ नोंथां बाय बुंना हो सेन्देला बबाव आंनि सेन्देला ini बाय नै फैगादों guys ini इथिं नाय सिख्लाफोरा बैथिं नाय ओ मा गो तुरुलाव हेपेन ना गाइस होले मोले what the necessary guys like and subscribe लाइक खालामनो दाबाव लोगोफोर साबस्क्राइब आरो लाइक खालामनो दाबाव खालामना हो लोगोफोर जे बर' हारिनि खालामना हो लोगोफोर खालामना हो नुबाय थागोन बिदिनो गोदान जायगा धुइल' आगते धुइल' ओइ नासिदि एकबार नासिदि मा रिंसार बेबी How are you? Oh, hinjau baby. Okay. Hi guys. Hi. Ami kot jabi? Now we are going to grassland. Wow, saya taksi falke. Ami saya suitya. Saya logofor oza Bogamathi थांना फैलायनोसै लोगोफोर Bogamathi. नै आइलेन्डआव हाबबाय ना गुसुले एबार Bogamathi होलांलायनोसै. नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर. नेक्स्ट भिडिअआव नै दा बाय थ' बाय गाइस बाय टाटा दुम Peace.